सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअ आं जास्ट मोनसे इनफरमेसन होनो फैदों नोंथांमोननो। भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जायो जाहाथे आं मदद मोनो बेबायदिनो भिडिअ बानायना लांबाय थानो। बिदिबाबो भिडिअखौ जागायजेनसै। बे स्किमानो जाबाय मोनसे दाखालि बावैसो ओंखारदोंमोन ई-रिक्शा आरो सि सुथेग्रा मेसिन बिसोर मोननैनि, नाथाय बिनि डेटआ जोब्बायमोन नाथाय बारायफिनबाय दा नोंथांमोना बानायनो हागोन। बे स्किमखौ एप्लाइ खालामबा नोंथांमोना 80% साबसिडि होयोनो सरकारा। नों 20% जोंनो मोनगोन बिनि माबाखौ दामखौ। 80% सरकारा होगोन ओमफ्राय नों 20% होबानो मोनगोन। बिदिबा फै नायलांसै। नोंथांमोना मबाइलनि जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं मबाइलनि क्रोम ब्राउजारजों बानायसै। ओमफ्राय नैबाव सार्च खालामगोन नै amdb.assam.gov.in। आं बिनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनानै होगोन। ओमफ्राय नै फार्स्ट टाइम अपेन खालामबा बेबायदि श' जायो। गभर्नमेन्टनि का बियो आसाम गभर्नमेन्टनि साइट का। ओमफ्राय नैबेयाव मोनसे दं नै एप्लिकेशन्स फर UPSC बाव क्लिक होनोसै। ओमफ्राय नैबे खनायाव नैबाव थांगोन। ओमफ्राय नैबाव एप्लाइ हियाराव होगोन। बाव मोनब्रै स्किम दं नै, ओमफ्राय जों दाबो मोननैल' स्किम एप्लाइ खालामनो हायो। र' दा नुगोन सिङाव हाबैबा नेटआ स्ल' जादों नै। ओमफ्राय नैबाव फर इनपुट आइटेम एड्स नटिस नैबाव होनोसै। ओमफ्राय नै PDF मोनसे डाउनलड जाबाय। ओमफ्राय PDFखौ अपेन खालामनानै देखायनोसै आं नोंथांमोननो। नै असमियानि लिरजोबदों। आं असमिया फरायनो रोङा, नङाबा फरायनानै एसे खोन्थाना होगौमोन आं। नैबाव मोनब्रै दङ नै। फार्स्टआव ई-रिक्शा दं, ओमफ्राय बेनि उनाव सुइं मेसिन, सि सुथेग्रा मेसिन, फेशन डिजाइन मेसिन, अट'मेटिक पेपार प्लेट मेकिं मेसिन। मोनब्रै दङ नाथाय जों दा मोननैल' खालामनो हायो। माबोरै खालामो आं एसे माबानोसै। आं माबा इनकाम सार्टिफिकेट नांगौ। आंहा दाबो इनकाम सार्टिफिकेट बानायाखै, बेनिखायनो आं दानो एप्लाइ खालामथ'नो हानाय नङा। नैबाव गाहायाव नै केन्डिडेट फर्म फिलआप बाव होनोसै। नै फर्मआ अपेन जाबाय। नैबाव सेलेक्ट खालामनोसै। नै मोननै दंखायो नैबाव मोननैल'। UPSC नि कर्स गोजौनाथ' बे नङा। ओमफ्राय नैबाव नै डिस्ट्रिबिउसन अफ सुइं मेसिन, ओमफ्राय डिस्ट्रिबिउसन ई-रिक्शा। नोंथांमोनाव माखौ खालामो बेखौ थिक खालामनानै आं नैबे ई-रिक्शाखौ लाथ'नोसै एसे खोन्थानो आन्था। थिक सेलेक्ट खालामबाय। होमबा फर्म ओंखारनोसै। ओंखारबाय नै। आं मा डकुमेन्टस नांगौ एसे खोन्थानोसै। बेथ' गासैबो फिलआप खालामबानो जाजोबगोन। ओमफ्राय नैबे डकुमेन्टसखौ एसे खोन्थानो नायनानै लादो नै नोंथांमोनाबो मा नांगौ, जाहाथे रेडि खालामनानै लानो हाखायो। केन्डिडेटनि फट' नांगौ नै। JPG फाइलाव जानांगोन बियो 100 KB नि गाहायाव, माने 100 KB सिम जागोन, बिनि बाराबा जानाय नङा। ओमफ्राय नैबाव सिगनेचाराबो नै JPG नांगौ फाइला। ओमफ्राय 100 KB मेक्स, माने बिनि बारा जानो मोननाय नङा। ओमफ्राय नैबाव माबा नांगौ आइडेन्टिटि प्रुफ। बाव मा जागोन नै भटार कार्ड जागोन, आधार कार्ड जागोन, पेन कार्ड जागोन, एनि आदार डकुमेन्टस जागोन। ओमफ्राय बेना PDF फाइल नै 500 KB नि गाहायाव जानांगोन। 500 KB नि बारा जानाय नङा बेहा PDF फाइल। ओमफ्राय नैबाव एड्रेस प्रुफआ आधार कार्ड होबानो जागोन, बेबो PDF फाइल 500 KB नि गाहायाव, बेबो बाराबा जानाय नङा, 500 KB सिमबा जागोन। ओमफ्राय नैबाव स्कुल सार्टिफिकेट, बेबो PDF, बेबो 500 KB। गासैबो एखे गोजाखा साइजआ।
ओमफ्राय इनकाम सार्टिफिकेट नांगौ नै बे इनकाम सार्टिफिकेटआबो PDF नांगोन ओमफ्राय बे 500 KB नि बारा जानो मोननाय नङा बेबो ओमफ्राय एज प्रुफ नांगौ बेवहाय एडमिट कार्डबो जागोन SSLC नि ओमफ्राय दस्रा डेट अफ बार्थ थानाय जाबानो जागोन बेबो PDF फाइल बेबो 500 KB नि गाहायाव जाय बिथांमोना एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना डकुमेन्ट्सफोरखौ रेडि खालामना लाबानो जाबाय इनकाम सार्टिफिकेटआनो जारलासिन दस्रायालाय बयहाबो न'आव दंजोबखायो नाथाय इनकाम सार्टिफिकेट गैया इनकाम सार्टिफिकेटखौ बानायना लानांगोन दा नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट बानायना लाग्रोदो बिनि उनावहाय आं उनाव मोनसे भिडिअ लाना फैगोन बेखौ माबोरै एप्लाइ खालामो आंहाबो इनकाम सार्टिफिकेट गैथ'वा आंबो बानायनांगौ जाय बिथांमोना बानायनो गोसो बानायना लाबानो जाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों।